Sengalai lah kena. Hah? Nggak, ni sudah. Beri baik. Beri baik. Man beri kena ngau. Besar apa ini? Besar aneh. Hai. Abi dah baik ni. Udah nggak bang? Ayo, ambil dulu sama. Kena ya geser untuk dana ayo gorok lagi bawa. Ayo, go. Modem dia benar lagi gorok bah. Vitamin. Vitamin. Vitamin nggak? Bitang. जोंनि लोगो हारावरानि मानाव थांनो नागिरदों दा गामसासो गानदों आं ड्रेसखौ गानबाय थायासै आंनिखौ गोदान गानबाय थाया आं ओमफ्राय स' लोगोफोर नायलांबाय थादो होमबा ना लोगोफोर र' फाग्लि गावसोर गोदान गाननानै आंहा गामसा गानहोबाय आंखौ नोङो लोगो गोजाननाय मोनदों आं गस्ला सुथार गानबाय दुखु मोनो आं बिदि गानहोबा मालाय गामियाव बेबायदि आंहा गामसा गाननो थांगौ आरो आं गाननो बादों आं लंपेन्ट गाननो बादों आं मानो होनबा लंपेन्टाव मैला नाङो गोजांनाय मोनबाय आं गोजान मोनबाय दे मालाय थांबाय थानोसै होनबा ना लोगोफोर संनाय खावनायखौ नोंथांमोनजों सेयार खालामनोसैलाय दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरो हारावनायखौ जायखौ जायो नोंथाङा मानसि फैदों आयौ मायदि होनदों अमा मा खादां नै हारावरानिया मबे दालांजों लाबोनो जोंखौहाय हाग्राबारिसो लाबोदों बैनिफ्राय बाहाय बोरैबादि बायगौ नै गादान थाबायलांसै थालिर आंखौ बादे बैनिफ्राय ओमफ्राय दालाङाबो बिदिसो सोमावना होहाय ओइ बालटा सोमावदो दालाङा बिदिनोसो लाबोदों जोंखौ हारावरानिया ओमफ्राय बे ससेयावथ' गैया फैया बोरै लाबोदों जोंखौहाय ओरै बारस'बोदों आरोना लोगोफोर बहुद थाङाखै आयु चार्जार लाबायहाय नोङो गोदाव सोरावनो हाग्राबारिजों सेन्देला बोरैबा सिजोबथारगोन ओमफ्राय आंखौ सोर बानांगौ आं दैखौनो गानो बादोंमोन होमबानो आंखौ बागोन आहासो बाजानो मोनदों नै दैया मानो दैजों लांबोग्रानि सोर गिलिरसिन सोर गिलिरसोखा आंखौसो मोजां गिदिर नङा ओमफ्राय गिलिर होनो आं गिलिर नङा नै आं जाबाय नालाय फुङावहाय नोंहा जायाखै जोंनाव अजन बारा जाखाया ने जाया जागोन दा फाग्लि सिखाव लामा बियो जोंनि सिखाव लामानोहाय एजों नङा ओरैसो नैबे लामा मोनसेसो बबेसो इजों लामायानो मोननै मोनथाम दं नै आन्दायगोनहाय औवा सिं लाबोदोंथाय आं हालासो बागान सिंल' लाबोखादों जोंखौहाय हारावरानिनि लामा औवाबो सिंल' लाबोखादों मेंबाय आं सफैबाय हारावरानि मोननि न'आव लोगोफोर सिंखौबा मानसि सानो दा नै नारजि रुदों नारजि माला रुगोन मोननाया रोङा खेबसेनो माबाखाबा जायोमोन दाउ बयलार अमा बेदर जानो बाग्राफोरनि रेडि खालामबाय मा खालामथाय नायदो अमाखौबो माबासो साहा फुदुंदोंमोन अमा गोरान रामफुन्दी मानो दै गुदुं फुदुंखो नोङो
माबा दंमोन एक्सट्रासो एक्सट्रा मा दे फुंखो अमा बेदर सुनो जाबायथ' जाबायबा बाय थालायनांगौ वाइ सैयावहाय माखौबा संलाबायना जाहोनांगौ फाग्लि मावग्राया लोगोफोर साराय बेहा थाबैनो साहा फुदुंदो आं फुदुंबाय? थानो लुबैबाय बाबाय आं थांनो लुबैनो हालायलांला न'आव थावनिखौबो जों जाखादां सोमोन फैनायखाय आंहा एक्साइटेड जादों ना बेखौ आंहा हायला बायला जानायखायनो जि हायला बायला मोजालायबायो सोरो बारा जानायफोरखौबो सेयार खालामजाया ब्लगफोराव फुदुंना होयो आङो जानो लुबैगोन ना खोनाबाय मा रिंखां बुंनानै एखमबा साख्रि फुदुंखाङो आं आयौ अबे सिखिनिखौ दं गालाबारि खाथुफ्रा जाखाबा जायो दे माबा मा होनोमोनलाय नोंखौ बिसिम फैगो खिथाहरदो दे फैगोन ओमफ्राय माबालाय मालिया मा माहिरमोनजों फैनो रोंखायोना नोङो औ फैनानै ओमफ्राय बामोनगाव बाजाराव थांफैदो ओमफ्राय ओरै थाइस लामाजों फैदो बे नङा औ ओमफ्राय साहा लोंनो नागिरो लोगोफोर साहा लोंना लागोनोसै नङा होनबा आं मोखाङाव जेबो फुनाखै दे आं दासिमबो मोखां सुवाखै लोगोफोर दासिमबो मोखां सुवाखै आं हाथाइल' मानजिदों मुलि लानोसै हाथाइल' मानजिदों हाथाइल' गुदुं एकदम गोखाहां जादोंमोन आं फाग्लि नोंनो साहा फुदुंनाया बारा जालायदो ओइ लावजि नोंनि साहा फुदुंनाया बारा जायाखै Voilà. Mori. Lát ra phải bang. Không phải là nó mất sáng nữa lạ. Beri sana ini dah. Bodi tu lo dah tu ba. Mon body tu lora mon tu soalé. Mon body tu lora mon tu soalé. Kalah dah sudah kena. Này, không nổi với đâu. Cái thoát cái nó. Có Sophia. Đã từng rồi, nó không biết là gì mà chúng nó thôi. Cả nó cái này. Nói cho nó đi. Mà đây là cái kia rồi. 하라라니아 송가스노 오मफ्राय 비디अ खालामगासिनो दं आरो लोगोफोरनो बिथाङा एवग्रा आङो ब्लग लाग्रा आं भिडिअ लाग्रा आरो Hai guys, दिनैनि स्पेशला जादों अमा Giờ đứa là Đấy là không mắc cái này sẽ. औ लुगैनायालाय लुगैबायमोन आंहा खुना होग्रासो जादो नोंबो दै जानायनि लुगैया जादो ओंखाम लानानै जादो ओंखाम जाना फैनो दासो ओंखाम जाना हैयो नामा जादो